बदनामबो लाबाय नामबो लाबाय जेब्लानि समावहाय बै पलिटिकल पार्टिफोरा स्टेन्ड जानो हाबाय अब्ला नोंखौबो नाफाथा खालामगोन नोंखौ सिनायनायबो नङा नों सोरखौबा नांगौब्ला नागिरब्लाबो मोननाय नङा। अखा हायो अब्ला साथाखौहाय बिराद मोजाङै बाहायो खिन्थु अखा हागायोब्ला बे साथाखौ जोङो बिराद लानो बायो नाथ्रोनो लुबैयो बिराद डिस्टार्ब मोनो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै जेबो बाथ्रा बुंला अनलि खोनासंगोनल'नो। सोमदोन बरगयारिनि मैया फेसबुक पेजआवहाय आं मोनसे भिडिअ नुदों साथाखौ लानानै बाथ्रा बुंनाय बे मोनसे थांबाय आं दिनै बिनि सायाव जेबो बाथ्रा बुंनाय नङा। आरो लोगोसे देरहासार इस्लारि ना बिबो बिथाङा दंफांखौ लानानै बायदिसिना बाथ्रा बुंदों। आंथ' बावहाय जेबो बाथ्राबो बुंनाय नङा माबो नङा। खोनासंखांनायनि उनाव आं रायजो राजाफोरनाव बेखौल' लुबैगोन कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरनो गोसो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। बे साल बिफांखौ एग्जामपोलाव सासे मालिकआ जुदि गायोब्ला बे साल बिफांनिफ्राय सानसे आङो फाननानैहाय थाखा आरजिनो हागोन बेबायदि मिजिंजोंहाय बिफांखौ गायो आरो गोलाव सम नेयो। थिग बेबायदिनो जोंनियावहाय दा गोबां मानसिफ्रा राजनितिखौ ट्रास्ट खालामनानै फोथायनानै नांथाबग्रा गोबां मानसिफोरबो दङ। दा बै गोबां मानसिफोरनि गेजेरावहाय बिसोरो फांसे बिफांखौ गायनानै नेनायफोरबायदि गोलाव सम बिसोरो नेबोयो। ओमफ्राय फैयै फैयै जेब्ला बे बिफांखौ फाननायनि सम जाफैयो अब्ला बे समावहाय बे बिफाङा राननानैहाय गुन सुना होयोब्ला बा माबा मोनसे बेमार जानानै गुन सुना होयोब्ला बेखौ फाननायनि मोनसेबो लाइक जुदि थायाब्ला बेखौहाय मा खालामो बन सिननानै सावनानै गारो। दा गोबां मानसिनि लाइफआवबो बेबायदिया जागासिनो दं। रायजोफोर नोङो मोनसे पलिटिकल पार्टिखौ जिखि जाया पलिटिकल पार्टियानो जायाथों माने इस्टाब्लिश खालामनायावहाय गोबांथार नोङो मदद होबाय थै थां जुजिफाबाय बदनामबो लाबाय नामबो लाबाय जेब्लानि समावहाय बै पलिटिकल पार्टिफोरा स्टेन्ड जानो हाबाय अब्ला नोंखौबो नाफाथा खालामगोन नोंखौ सिनायनायबो नङा नों सोरखौबा नांगौब्ला नागिरब्लाबो मोननाय नङा माबा मोनसे गोनांथिनि थाखाय बाथ्रा रायज्लायनांगौब्ला नोङो मोननाय नङा। खिन्थु जेब्लानि समावहाय इस्टाब्लिश जानो हाया अब्ला नोंबो फन थिखोनो बादलायनाय नोंनियाव कलबो थांगोन। जेब्ला इस्टाब्लिश जाखांबाय अब्ला नोंनियावहाय मोनसे कलखौहाय मोननोबो गोब्राब। दा रायजोफोर दा बेबायदियावहाय जोङो राजनितिखौ सोर मोजां सोर गाज्रि बेखौ जों बोरै मोन्थिनो? सोर मोजां दैदेनग्रा सोर लिगेलि थाबायग्रा बेखौ जों सोर मोन्थिनो? नाथाय इस्टाब्लिशखौ नोङो खालामनायावहाय मदद होफाया नङा होफाथारदों। खिन्थु इस्टाब्लिश जाखांनायनि उनावहाय नोङो मोनसे गारजानाय गोरान बिफांफोरबायदि सावजानाय बिफांफोरबायदि नोङो जुदि साइडआव दोनजायोब्ला नोङो माबायदि नांगोन? दा रायजोफोर नोंथांमोननि बायदिब्ला राजनितियावहाय नोंसोरो माबायदि फकास खालामो? आंनि बायदिब्लाथ' बिलकुल नोंथांमोना राजनितिगिरिफोरा जेरैबायदि बाथ्रा होदों खोथा होदों बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लानानै आगान सुरनाया बियो बिलकुल थिग नङा। सोरबा सासे सानैनि थाखाय प्रफिट जानो हागौ नाथाय गोबांनि थाखाय प्रफिट जानाय नङा। नोङो थै थां जुजिब्लाबो नोंनि थाखाय हयथ'बा प्रफिट जानाय नङा। गोबाङानो बेबायदिजों जानगारलाङो आरो राजनितिया इस्टाब्लिश जाखाब्लाबो बेयावनो बायफिनलांनायनि मोनसे चान्सआ थायो आरोखि। दा रायजोफोर नोंथांमोननि कमेन्टआवहाय नोंथाङा मा बुजिनो हादों लिरहरोब्लानो जाबाय आरो हानाय बायदिब्ला बे भिडिअखौ शेयार खालामोब्लानो जाबाय जाहाथे पलिटिशियानफोरनिसिम बे भिडिअआ सहैनानै बिसोरबो मोजाङै स्टाडि खालामनानै जेन' खामानिखौ मावो। खुलुमबाय लोगोफोर मोनसे खोथा बुंनो सानदों आं जेब्ला अखा हायो अब्ला साथाखौहाय बिराद मोजाङै बाहायो खिन्थु अखा हागायोब्ला बे साथाखौ जोङो बिराद लानो बायो नाथ्रोनो लुबैयो बिराद डिस्टार्ब मोनो नंगौ नाङा? थिग बिदिनो माखासे राजनितिक लिडारफ्राबो पलिटिकेल लिडारफ्राबो नांगौ समाव पाब्लिकफोरखौ साथा बायदि बिराद मोजां बाहायबाय ओमफ्राय जेब्ला अखाया हागाबाय दा अखा हागानायखाय बै पाब्लिकफोर एबा साथाखौहाय बिराद नाथ्रोनो डिस्टार्ब मोनो। दा खिन्थु गोसोआव लानाया मोजां बोथोर गैयाब्लाबो मेसेङावबो दि अखाया हानो हागौ
अब्ला मा जागोन बेखौ साननायाबो मोजां। बेनिफ्राय मेसेङाबोथ' थाबाय थाया, दैज्लाङा फैफिनगोन, जाय समावहाय साथानि बिराद गोनांथि जागोन, बेखौ साननाया मोजां।